हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मोनथिखाबायानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बे भिडिअआ सोरनि एबा मानि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर बर'नि सासे जौगाफुनाय फावखुंग्रि लोगोसेनो मेथाइ रोजाबगिरि बिथां पद्मा ब्रह्म बिथांनि सोमोन्दै। बिथाङा बबेनि आरो बर'नि सोर मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिनि फिसाजो, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना पद्मावती बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, गिबियाव मोनथिनानै लागोन बिथाङा बबेनि आरो बिथांनि गुबै मुङा मा। लोगोफोर, पद्मा बिथांनि जोनोम जायगायानो जादों चिरां जिल्लानि बाथ'पारा होननाय गामिया। बिथांनि गुबै मुङानो जादों लोगोफोर पद्मावती ब्रह्म आरो बिथांनि निकनेम एबा नखराव गाबज्रिनाय मुङानो जादों रुखि। बिथांहा नखराव बिमा बिफाजों लोगोसे सासे फंबायबो दङ। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन पद्मा बिथाङा बर'नि सोर मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिनि फिसाजो। बिथां पद्मावती ब्रह्मआनो जादों बर'नि मुंदांखा सिनियर मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म सार बिथांनि देरसिन फिसाजो। लोगोफोर, दायो नोंथांमोना मोनथिनानै मोनबाय फावखुंग्रि पद्मावती ब्रह्म बिथाङा सोरनि फिसाजो। दायो जों मोनथिनानै लागोन पद्मा बिथांनि गिबि रोजाबजेननाय मेथाइ आरो फाव खालामजेननाय मिउजिक भिडिअआ मा। लोगोफोर, बिथां पद्मा ब्रह्म एबा पद्मावती ब्रह्म बिथांनि रोजाबजेननाय आरो फाव खालामजेननाय मेथाइनि मुङानो जादों बोदोर गोसोआ। बेनि उननिफ्रायनो बिथाङा फारियै लाभ लाभ, मानो बिदि जायो, हेपि निउ इयार आरो गोबां बर' मिउजिक भिडिअफ्राव फाव खालामबोबाय। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथां पद्मावती ब्रह्म बिथांनि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।